हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर जोंहा दिनैनि समावहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव ओरैबादि मोनसे दुंहाव थासारि जागासिनो दं जे जोंहा फैबाय थानाय जे 7 मेआव जानो गोनां जे एमपि इलेक्सन बे इलेक्सनखौ लानानै दा बिनि सायावनो दिनै आं फंनैसो नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरदों जे बेनो जाहैबाय जोङो माब्लाबाबो नुफेरै माब्लाबाबो माने जाफेरै इलेक्सन बेफोरबायदि मोनसे अनुभब खालामदों आरोखि आंनि गोसोआवहाय जे माब्लाबाबो जोंनि क'क्राझार बा जोंनि बिटिसि आवहाय बेबादि आं नुफेरनायखौ आं मोनाखैमोन आरोखि। दा दिनैनि समावहाय ओरैबादि जागासिनो दं जे जोंनाव जेन माबा मन्त्रि एमएलए मिनिस्टारफोरनि बा चिफ मिनिस्टारफोरनि माबा मोनसे मेला जादोंसो नङा होमबा माने जोबथा जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बा जोंनि क'क्राझारावहाय मानि थाखाय बेबादि माने लोब लोब दंनाय माने आसामनि साफ्रोमबो मिनिस्टारानो बाहाय फैयै फैयै केम्पेइन खालामफैदों बा फैयै फैयै मानो गाग्लिफैदों बे मोनसे बिराद गिदिर साननो गोनां रायजोफोर। मानोना आं सानो बाहाय माबा मोनसे एखेबारे सिंजों नोजोर होनानै दङ। बेनो जाहैबाय बिथांमोननि नोजोरा रायजोफोर आं सानदों जे फैबाय थानाय जोंहा 2025 मायथाइनि जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनखौबो लोगोसे नोजोर होफानानैसो बिथांमोना दिनैनि समावहाय केम्पेइन खालामगासिनो दङ। बेखौ जोंनि रायजो राजाफोरा खुब गोसो होनाया मोजां बा साननाया गोनां होननानै आं दिनैनि समाव बुंगोन आरोखि रायजोफोर। मानोना दिनैनि समाव जोंहा खुंथाय गोहोआव थानाय जे मा होनो बिटिसिनि CEM मानव गिदिर जोंहा प्रमद बर' सार बिथाङाबो दिनैनि समाव हमनो हायाखैबो जानो हागौ बा हमनो हादोंबो जानो हागौ। नाथाय फैबाय थानाय समावहाय ओरैबादि गाव थाल मोनस्लाबै जागोन जोंनि प्रमद बर' सारा जे दिनैहाय बिथाङा साननो हागौ जे गावखौ बिराद मोजां मिनिस्टारफ्रानो चिफ मिनिस्टारफ्रानो फैयै फैयै माने लोगो हमफैदों बा फैयै फैयै माने ओरैबादि मदद होफैदों बिथाङा साननो हागौ। नाथाय बिनि गेजेरजों जे बिथांमोनहा मा खामानि मावनो लादों मा थांखि लादों हयथ' बिथाङा मिथियाखै। जेब्ला फैनानै फैबाय थानाय जोंनि बे 2025 मायथाइनि जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव जुदि बिजेपिआ मेजरिटि लानानै जुदि MCLA देरहानो हायोब्ला प्रमद बर' सार ना हाग्रामा सार बिथांमोनखौ जेबो फात्ताखौनो होनाय नङा। दिनै माखासे जोंनि सालु जायफोर दैदेनगिरि जोंनि मा होनो BPF निफ्राय थांनाय बा सोरबा UPPL निफ्राय थांनाय जिखुनु माबानिफ्रायनो थांनायानो जाया मानो जायफोर दैदेनगिरिफोर दङ BJP आव जगदान जानानै दिनैनि समावहाय दा बे बिथांमोना बे नोजोरखौ नायनानैनो BJP आव बारदों होननानै आं दिनैनि समाव बुंगोन। मानोना BTC-नि बै सिटनि मासिखौ BJP-नि जानानै आवग्रिनो थाखायनो बा बेखौ सिमां सुजुनानैनो माखासे सुबुंफोरा दिनै BJP-नि जानानै खामानि मावगासिनो दङ। बियो खाथां रायजोफोर। थ' बेखायनो आं दिनै रायजो राजा साफ्रोमबो जोंनि बर'फोरखौ आं खावलायगोन जे जोङो खुब सानै हयै भटखौ होनाया गोनांथार। दा बाहाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जायखिजाया हान्जायानो हयथ' थाखा होनानै जोंनो हो फैसा होनानै जोंनो हो भटआ बे बाथ्राखौ बुंनो हागौ। थाखा फैसाखौ ला रायजोफोर नोंथांनि भट होनायखौ रावबो नुवा। नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि भट होनायनि मोन्थाया दङ जोंनि गणतान्त्रिक देश हिसाबैहाय। दा बाहाय नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि भटखौ हो मोननाय थाखाखौ नोंथाङा ला। नाथाय नोंथाङा जे बेयाव होदों बेखौ रावबो मिथिया। नाथाय जोंनि भेलुएबल जे आसि थाइसेनि मोनसे भट बे भटखौ ओरैनो आद्रि दा खालाम। बे नोंनि आसि थाइसेनि गांसे भटआनो ओरैबादि बेसेन गोसा जे जोंनि इयुननि मोजां गाज्रि दैदेनगिरिखौ जों बे आसि थाइसेजोंनो जों सायख'नो हायो। बिनि थाखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे नोंथांमोना नोंथांमोननि गोसोजों साननाय बा गोसोनि बिजिरनायजों जाहाथे
फैबाय थानाय 7 मेनि जे एमपि इलेक्सन बे इलेक्सनखौ मोजां दैदेनगिरिनो जाहाथे होयो बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो बिनि जोबथारनायाव आंनो बे मोनसे ससे भिडिअ क्लिपखौ होनानै होनो नागिरदों नोंथांमोना नाय आरो बाहाय साबसिन बुजिबावगोन होननानै आं सानो आरोखि जे दिनैनि समावहाय शिबा देरसिन ना CEMआ देरसिन नैबेनि सायावसो आं नोंथांमोननो फंनैसो आरो खोथा बुंनो नागिरदों जे दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनानै जोंनि बे BTCआव मा बुंफैखो बा जोंनि क'क्राझारावहाय मा बुंफैखो अल आसामनि शिबा आंनो बाहाय रावबो गैया शिबा आंसो नोंथांमोननि BTRनि शिबाबो आंनो होननानै बिथाङा बुंनानै लाफैदों दिनैहाय दा बे जाहैबाय बे गावखौ गाख्लायगोन बा गावखौ माबा मोनसे माने आंहा भेलु थानाय नङा बेखौ साननानैनो बिथाङा दिनै जोंनि BTRनि जे चिफ दंखायोमोन जोंहा बे चिफनि जायगायावहाय बिथाङा CM खालामनानै होबाय रायजोफोर माने आं थानायनि उनावहाय बोरैहाय आरोबाव एक्सट्रायै चिफ थानो हाबावो नैबेखौ बेहा ज्लाव ज्लाव गोसोआव आलौनानै दंखायोमोन दा बिनि थाखायनो बिथाङा चिफनिफ्राय बोख्लायनानै CEMआव दोनबाय बिनिफ्राय दा बुंनो मोजां जाबाय बिथाङा माने BTCनि चिफआबो आंनो दिनै बिथाङा मा बुंखो अब्ला नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायदो दा बेखिनिखौनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना मा बुजियो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आं खावलायबाय नोंथांमोना जाहाथे नोंथांमोननि मोजां गोसोजों बिजिरनायनि गेजेरजों बे आसि थाइसेनि जे भेलुएबल भट बेखौ फैबाय थानाय जे 7 मेनि जानो गोनां MP इलेक्सन बाहाय मोजाङै होगोन होननानै आं आसा खालामबाय स' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय स' थेंक इउ फर वाचिं जे बर' हारिनि ঠিক আছে মই সারা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী BTCৰো ময়ে মুখ্যমন্ত্ৰী বুজি পালে না নাই আমাৰ কিছুমানে খুদে BTC মানে কি BTC মানে অসমৰ চিৰাং জিলা কোকৰাঝাৰ জিলা বাক্সা জিলা তামুলপুৰ জিলা BTCৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই আৰু অসমৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই বেলেগ মানুহ